खुलुमबाय नोंथांमोननि थाखाय बिराद मोजां रादाब जाय बिथांमोना मोदोमनि सानाय सुनायजों जायखिजाया भुगिनांनानै दङ जेरै हान्थुनि सानाय गोदोनानि सानाय एंकेल सानाय जानजिनि सानाय बा जायखिजाया आथिं मिजौनाय जायफ्रा बेफोरबायदि प्रब्लेमजों भुगिनांनानै दङ बिथांमोना नैबे बाथ बिद्दुत लाल तेलखौ अर्डार खालामनानै एसे 15 दिननिफ्राय 8 दिननि गेजेरसिम नायै नाबाय थानानै बेफोरबायदि भुगिनांनायनिफ्राय नोंथांमोना बारग'नो हागोन। बे बाथ बिद्दुत लाल तेलखौ नोंथांमोना जुदि अर्डार खालामनोबा नैबे स्क्रिनाव होनाय आंनि नाम्बाराव फन खालामनानै बिहरनो हागोन आरो जायफ्रा बिनि लकेलखा बिसोरो आंनि बड'लेण्ड थेरापि सेन्टाराव फैनानै लाफैनो हागोन। जाय बिथांमोना गोजाननि जेरै धेमाजियाव थानाय बा अबावबा बिदिनो सिलिगुरियाव थानाय बबेबा बिदिनो सेमोनसापुरियाव थानाय बेफोरबायदि गोजानफ्राव जायफ्रा दङ जाय बिथांमोना आंनियाव फैस'नो हाया बिथांमोना नैबे बाथ बिद्दुत लाल तेलखौ आंनियाव कन्टेक्ट खालामनानै बिथांमोना बाय कुरियारै बिहरनो हागोन आरोना। जायफ्रा नांगौ नैबे मबाइल नाम्बार होनायाव जाय नाम्बारखौ आं स्क्रिनाव होदों बे स्क्रिनाव होनायाव नोंथांमोना फन खालामनानै बा कन्टेक्ट खालामहरनानै अनलाइननि जारियै बिहरनो हागोन आरोना। अब्लाबो आं खनसे बुंनानै होनि मबाइल नाम्बारखौ 9974030738 9974030738 बे बाथ बिद्दुत लाल तेला मायाव खामानि होगोन नोङो 1 नाम्बार जानजिनि सानाय 2 नाम्बार एल्ब' सानाय 3 नाम्बार रोदानि सानाय 4 नाम्बार गोदोना सानाय हान्थुनि सानाय आथिं मिजौनाय ओरै एंकेल लोरिनाय जायखिजाया बेफोरबायदि मोदोमनि सानाय सुनायाव नोंथांमोना बे बाथ बिद्दुत लाल तेलखौ नानानै 100% किउरेबल बा 100% नोङो रिजाल्ट मोननो हागोन। नोंथांमोना बेखौ हागौमानि गोख्रैनो अर्डार खालामनानै लादो।